दसे सम बेरायफैबाय फोथाराव। मा खालामनो आरो बिराद बरिं न'आव बेसेबां थाबाय थानो जिरायनानै। माथो गोजौ गाहाय गोजौ गाहायसो नुदों ससमायालाय। सायख्लुम जइन जाफैदो गाइसमोन आंनि लाइभआव। है सानखोनाहर हाबसिगोन। हेलौ हेलौ। बेलासि सम दान्दिसे बेरायफैदों आरोखि नै फोथाराव। ससमाया माबा गोजौ गाहाय गोजौ गाहायसो नुयोरा। थैबायलै अनला खारैया। जायख्लं नों आंनि मोफ्रोम आगाननि। नै गाइसमोन माइ रोगादों आरोखि। ट्रेक्टरजों नागोन अडिसाना। है गय बागानाव थांनि र' गय बागानाव। नोंनो आंनि जिउनि अरायनि गोरबोनि जाखांफैयो नोंनि महरा गोसो अखोराङाव। मा मोनफैनो रा नोंलाय मोदखौ। जायख्लं नों आंनि जिउनि मोनफ्रोम आगान। बे मा सोंलाबायनोसो नांलाबाय। हेलौ हेलौ हाइ हेलौ। नै गय बागान नै ओरै बारा गोबाव थाइसेम नैबे बिराद मोजां आरोखि ना उदैनि थाखाय आरो नै दंबावो बेखौ गायबावगोन आरो ओरैबो
Hi. सोरनि गादाङाव फैदों खोन्थाहर बेनाव जोंथिं दोमैदोंमोन ओमफ्राय सान्दुं दुंफिनबाय आरो दा सोर सोर मा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो कमेन्टआव सायख्लं नों आंनि जिउनि मोनफ्रोम आगाननि Kita ponder. Hello, hello. Hello, hello. Komen hordofra deh.